मेडाम बे दिनै 519 बारगाव सिमलागुरि एलपि स्कुलाव फैनानै माबायदि मोनदों? आं जोबोद मोजां मोनदों आरो वेलकाम खालामनायखौबो मोजां मोनदों आं खुसि मोनदों आरो बे माबायाव फैनानै बे अकेशनाव फैनानै आं गावखौनो जोबोद मोजां मोनदों आरो बेनि थाखाय बयनिबोसिम थेंक इउ थाबाय हामलायनाय थाबाय धन्यबाद। ओमफ्राय मेडाम बे A+ सिम मोननांगौ बेबादि जायोबा माबायदि खामानि मावनांगोन? A+ नि थाखाय अनेक गासिबो बयबो क'अपारेट खालामजोबनांगोन गामिनि मानसिफ्राबो आरो स्कुलनि स्टुडेन्टफ्राथ' खस्थ' खालामखानांगोन ओमफ्राय बेनो अभारअल गासिबो डेभेलप जानांगोन होमबा A+ जागोन आरो औ दे सार मेडामनिसिम गोजोननाय थाबाय। बे दानि गुण'त्सबनि सोमोन्दै एसे बुंदो। आच्छा गिबियावनो आङो दैलि खौरां रादाब बुथुमगिरि बिथांनिसिम जोंनि नैबे 519 सिमलागुरि एलपि स्कुलाव नुजाफैनाय सुलार लाफैनो थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। दा गुण'त्सबनि सोमोन्दै आं फंनैसो नोंथांमोननिसिम बुंनो सानबाय। बे गुण'त्सबा फैयै फैयै दिनैसिमाव 5थि राउन्ड फैबाय। बे 5थि राउन्ड गुण'त्सबआव देग्लाय जोंना बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो मोनसे फार्स्ट फेजआव गोग्लैदों। बियो 3 थारिखआव जोंना सेल्फ इभल्युसन जादों। बेनिफ्राय जोंहा आरोबाव दिनै गिबि एक्सटार्नेल लेभेलफोर लानानै मोनसे एक्सटार्नेल फैनानै लाफैनाय मोनसे हाबाफारि बे सानथाम जागोन। दिनै गिबि सान बे मोजां हाबाफारि बेयो सरकारनि मोनसे मोजां इनिशिएटिभ। गुण'त्सबनि गेजेरजों जोङो गोबां फरायसालिफोरखौ एसे साबस्रांनाय नुदों। मानो होनोब्ला जोङो बे गुण'त्सबनि गेजेरजों जे जोंनि मानगोनां रायजो राजाफ्रा सोलोंथाइनि फारसे मोनसे एवारनेस प्रग्राम लानाय बायदि मोनदों। बिनि गेजेरजों गोबां मानगोनां रायजो राजाफ्रा बाहागो लाफैनो हादों। मानोना जों गुण'त्सब नङाब्ला जेसेबांखिनि मानगोनां रायजो राजाफ्रा बाहागो लानांगौ बेबायदि लानायखौ जोङो नुफेराखैमोन। दा बेनिखायनो गुण'त्सबनि गेजेरजों जिहेथु जों रायजो राजाखौ खाथियाव मोननो हादों आरो मानगोनां जोंहा एक्सटार्नेल लेभेलेटर बिथांखौबो जोङो अरायसम मोननो हाया। गुण'त्सबनि गेजेरजोंसो जोङो बिथांमोनखौबो मोननो हायो। दा बे जोंनि थाखाय बे गुण'त्सबनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांखौ मोननायनि गेजेरजों जे जोङो बिथांमोनहा जे मोजां मोजां मेसेज होलांगोन रादाब होलांगोन रायजोफोरनि गेजेराव बेसेन गोसा बिबुंथि होलांगोन बेफोरनि गेजेरजोंनो जोङो जे जोंनि फरायसालिफोराव माबोरै फरायसालिनि थासारि जानांगौ माबोरैहाय जोङो गथ'फोरखौ मोनसे फाउन्डेसन गायसननो हायो बेफोरखौ गार्जेन लेभेलसिम मानगोनां दिथागिरि बिथांमोननिसिम जों मोजां मोनसे मेसेज होनो हायो। दा बेनिखायनो बे गुण'त्सबआ जोबोद मोजां मोनसे हाबाफारि आरो बुंनो थाङोब्ला गुण'त्सबनि गेजेरजों गोबां सोलायनाय फैदों आं दहायबो बुंखांबाय। जेरैहाय जोंनि साफ्रोमबो गार्जेनफ्रा एसेबाबो सांग्रां जादों आरो जोंनि फरायसालिनि सिगांनि आरो दानि रुजुनायाव जोंनि साफ्रोमबो गार्जेनफोरा मोनसे फरायसाफोरखौ जे मोजां मोनसे दिथा लानांगौ मोजां मोनसे परिबेस दाना होनांगौ फोरोंगिरिफोरजों मोजां सोमोन्दो थानांगौ बेखौ जोंनि गार्जेनफ्रा बे गुण'त्सबनि गेजेरजों मिथिनो हादों। बुंनो थाङोब्ला जोङो बे गुण'त्सबआ जुदि सोलिबाय थायोब्ला जे फरायसालिनि फारफ्रोमबो बिथिंजों जौगागोन। जेरैहाय जोङो फरायनाय लिरनायाव बे गुण'त्सबआव जोङो 90% दङ। बे 90%खौ जुदि साफ्रोमबो गथ'आ जुदि हारोंथाइ फरायनाय लिरनाय स्किलाव जुदि हायोब्ला मोजां मोनसे परिबेस फैगोन। लोगोसे जोंनि मानगोनां गार्जेनफ्रा जे बे फरायसालिजों मोनसे खाथि सोमोन्दो दं बे खाथि सोमोन्दो थानाय बा फरायसालिखौ बिथांमोनहा गावनि होननानै साननो हानाय बिनि गेजेरजों आरो फरायसालियाव बिथांमोननि जे कन्ट्रिबिउसन बिनि थाखाय 5% होनाय जादों। बिनिफ्राय जोंनि गथ'फोरनि फरायनाय लिरनायनि अनगायैबो जोंहा माखासे क'र्स प्लास्टिक होनाय जायो। बे क'र्स प्लासनि थाखाय 5% होनाय जादों। दा बेफोर जुदि एक्टिभिटिसफ्रा फरायसालि बेला जुदि जाफुंसारोब्ला बे फरायसालिया निस्सय A+ मोनगोन। दा जोंहा मानगोनां एक्सटार्नेल लेभेलफोरा गावनि बे मान सुनायजों बिथांमोना बे सुलांगोन। बे सुलांनायनि गेजेरजों बे मोनसे रिफ्लेक्सन जागोन। गमामायैनो जुदि बे फरायसालिया A+ मोनोबा जे जों मोनगोन जे गुण'त्सबआ मोनसे फरायसालिनि आयना बायदि होनना बुंजायो। मानो होनोब्ला बे फरायसालिजों बेसेबां सोमोन्दो दङ
जों मानगोनां रायजो राजाफ्रा दिथागिरिफ्रा गारजेनफ्रा फरायसालिखौ बोरैहाय लाखिनांगौ फरायसालिजों मोनसे गोग्गो गोथार मोनसे थानसालि फरायसालिनि जौसिन मोनसे मन्दिर बे मन्दिरखौ बोरैहाय साखोन सिखोन खालामदों बेनि गेजेरजों जोङो रिफ्लेक्सन जागोन बेबायदि स्टेप लाबाय थायोब्ला निस्सय जोंनि साफ्रोमबो गथ'फ्रा माने गोग्गो सोलोंथाइ मोनलांनो हागोन आरो जोंनि लुबैनाय बायदि जोंनि गारजेनफ्रा बिमा बिफा सिमां नुनाय बायदि सरकारा हास्थायनाय बायदि जे जोङो इयुनाव बे जोंनि सारा भारतनि गेजेरावनो बा जोंनि आसामनि गेजेरावनो जे जोङो सुबुं सम्पद दानो हायो होननानै आं मिजिंथिदों आरो